दिनैनि बे बेवहाय लेंहरनायनि जाहोनानो जाहैबाय फैबाय थानाय जि 2026-27 जि एकाडेमिक सेसन, बेवहाय हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारनि जि एडमिसन, बियो जोंनि बेसे मेम'रियेल इंलिस सिनियर सेकेन्डारि स्कुलावहाय फ्रि एडमिसन जागोन। बियो गासै फिसआ 8000 जायोमोन। दा बे 8000खौ जों फ्रि होगोन। जायफोर गोसो गुदुं स्टुडेन्टफ्रा जोंनि बे बेसे मेम'रियेल इंलिस सिनियर सेकेन्डारि स्कुलाव एडमिसन लानानै मोजां हायार सेकेन्डारिखौ फरायनो गोसो जानाय गोसो गुदुं स्टुडेन्टफ्रा लाफैनो हागोन एडमिसनखौहाय। आरो जाय स्टुडेन्टफ्रा हस्टेल थानानै फरायनो गोसो, बेनि थाखायबो जोंनियावहाय मोजां सुबिदा जोङो होदों। गार्ल्सफोरनि थाखाय एक्सट्रा हस्टेल दङ, बयसफोरनि थाखाय एक्सट्रा हस्टेल दङ। आरो बे हस्टेलावहाय जोङो टाइम बायदियैहाय मबाइलखौ इउस खालामनो हानायनि बेब'स्थाखौबो जों खालामनानै होदों नैबे सेसननिफ्राय। थांनाय समफ्राव जों होआखैमोन, खिन्थु এইबाराव जों बेबादि सुबिदाखौबो होदों। बिनिफ्राय जोंनियावहाय मोनथाम मिडियाम दङ, इंलिस मिडियाम, बर' मिडियाम, आसामिस मिडियाम। बे मोनथाम मिडियामखौ जोङो मोनथाम लेंगुवेजाव, मोनसे रुमावनो मोनथाम लेंगुवेजाव जोङो फोरोंनाय जायो। Example, like suppose political science, political साइन्सखौ सासे साबजेक्ट टिचारा English as well as Bodo and Assamese, बे मोनथाम लेंगुवेजावहाय खनसेयैनो फोरोंलाङो। आरो नट्सखौबो, मोनथाम मिडियामनि नट्सखौबो जों प्रभाइड खालामना होनाय जायो। बेबादि जोंनियाव सुबिदा। बेनिफ्राय जानाय लोंनाय हस्टेलाव जोङो मोजां बेबादिनो जोङो होयो। सप्तायावहाय बेदर खननै, दावदै खनसे बेबादि जोङो होयो। आरो बेबादिनो हस्टेलनिफ्राय सप्तायाव खनसे आउटिं वार्डेनफोरजों टार्न बाय टार्न बयस बै नैबे सनिबारावहाय जुदि बयस आउटिंब्ला बा साइक्लिं बेबायदि खालामोब्ला, नेक्स्ट सनिबारावहाय गार्ल्सफोरनि बेबायदि आउटिं बेबायदि राननानै होनाय जादों। आरो बेखौ बे आउटिं दिनावहाय वार्डेनफ्रानो बिसोरजों लोगोसे थानानै थांफागोन आरो बिसोरनो हस्टेलाव दैदेनबोफिनगोन। बेबादि सुबिदाखौ जों खालामना होदों। आरो जोंनि हस्टेलाव थानाय गथ'फोरनि थाखाय टाइम टु टाइम गेलेनाय, बेबादिनो टाइम बायदियै फरायनाय आरो गुबुन गुबुन बेबादिनो माखासे हाबाफारिफोर बेबादि सिस्टेमेटिक एकर्डिं टु रुटिन जोङो बानायनानै होदों, जाहाथे फरायनायजों लोगोसे मोजां बेबादिनो बिनि टेलेन्ट जेनाखि दंखायो, बे दंखानायखौ एक्सप्ल'र खालामनानै बिसोर दावगानो हायो। बेबादि जोङो मोजां बेबादि माखासे सुबिदाफोर जों खालामदों। आरो जोंनियावहाय बर' मिडियामनि स्टुडेन्टफ्राबो फैनानै जुदि फरायोब्ला बिसोर इंलिसखौ मोजाङै हानाय जायो बोसोरनैजों, खारन first year and second year बेवहाय। मानो होनोब्ला मोनसे खथायावनो सासे फोरोंगिरियानो मोनथाम लेंगुवेजै एक्सप्लेन खालामनायनि जाहोनाव बर' मिडियामनि गथ'फ्राबो इंलिस हायो आरो आसामिस मिडियामनि स्टुडेन्टफ्राबो इंलिस हायो। आरो जायहा बर' स्टुडेन्टफ्रा आसामिस रोंथ्रा, बिसोरबो आसामिस रोङो। आरो जाय आसामिस स्टुडेन्टफ्रा आरो बर' रोङा, बिसोरबो बर' रायलायनो हानाय जायो। बेबादि जोंनि फरायसालियाव बेबादि जों सुबिदा खालामना होनाय जादों। एडमिसना जेब्ला जोंहा पर्टेला खुला जागोन, फैबाय थानाय जेनाखि क्लास 10नि रिजाल्टआ खोनादों जोङो, जिहेथु फैबाय थानाय 10 एप्रिलावहाय होगोन। होखालिनिफ्रायनो जोंनि पर्टेला जिहेथु खुलिगोन, अब्ला नोंथांमोनहा जोंनि स्कुलनि मुंखौहाय जेब्ला दर्पन पर्टेलखौ बेयाव जेब्ला एप्लाइ खालामगोन, अब्ला नोंथांमोना जोंनि स्कुलनि मुं बेसि मेम'रियेल इंलिस सिनियर सेकेन्डारि school, नैबेयावहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। आरो जुदि दर्पनाव खालामाबा डाइरेक्ट नोंथांमोना। 10 थारिखनिफ्रायनो जोंनि स्कुलावहाय फैनानै फर्म फिलाप खालामनो हागोन आरो जोङो जोंनि स्कुलनि थ्रुयैनो फिदारफोराव जों एप्लाइ खालामनानै होदों। सिएल आरो सिडिपिएस। जोंनियावहाय जोङो दा जोङो पार्सेन्टेजआव पास, जेरै थार्ड डिभिसननिफ्रायनो होदों, थार्ड डिभिसननिफ्रायनो जों होदों। ओमफ्राय सिटआ जोंनियाव 150था सिट दङ बेसिम। दा बिनिखायनो जिहेथु लिमिटेड सिट, दा जायफोर स्टुडेन्टफ्रा जोंनि स्कुलाव फरायनो गोसो, नोंथांमोनहा फैनानै जगाजग लानो हागोन। आरो स्कुलनि मोखाङाव फ्लेक्स बेनार दङ, बेवहाय माखासे जोंनि जि कन्टेक्ट नाम्बारफोर बेहाय दङ आरो फर्मआ दानिफ्रायनो एभेलेबल, नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन। Form and prospectus is available during office hour. दा अफिस आवारनिफ्रायनो नोंथांमोना लांफैनो हागोन।